अन्नानै जोंनि बाबाखौ नायफिनहर। जोंनि बाबाखौ एसेबाबो अन्नानै सहाय हरदो सारा। दंनायमानि दंफां लाइफां औवा बागान फानजोबनानै बेराम नायब्लाबो फाहामनो हायाखिसै। गासिबो दंनायमानि दंफां लाइफां औवा बागान खान्थाल थाइजौ आङो फानजोबनानै नायबाय दा गसाइगाव महकुमानि नास्रायबिल गामिनि अजित नार्जारिया गोबाव समनिफ्रायनो गोदोनायाव केन्सार बेरामजों नाख्रेबजानानै दं। बेरामि अजित नार्जारिनि बिसि मार्टिना नार्जारि आरो नैथि फिसाजोआ बिफानि बेरामखौ गोबां दुखु खस्थ'जों रां बुथुमनानै बेरामखौ फाहामनो थाखाय गोबां नाजादोंमोन। गोबां नाजानायनि उनावबो बिफानि बेरामखौ रांनि आंखालनि थाखाय फाहामनो हायाखिसै। बिफानि बेरामखौ गोजौ थाखोआव फाहामथाय होनो थाखाय गोबां रांनि गोनांथि जानानै फैदों। बेनिखायनो सुबुं अनफावरि रायजो राजानि सिमां दुखुथिया नखरखौ मदद होनो थाखाय खर' गंग्लायनानै आर'ज खालामहरदों। बेनि अनगायैबो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बिटिआरनि देहा बिफाननि इएन अरुप कुमार दे बिथांमोननिसिम मदद खालामनो थाखाय खावलायहरदों। दुखुथिया नखरखौ मदद खालामनो थाखाय गाहायाव होनाय एकाउन्ट नाम्बाराव रां अनसुंथाइ हरनो हागोन। सोरबाफोर खौरां लानो गोसो दंब्ला गाहायाव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां लानो हागोन। 70991070261। बे जब्रानि नामा अजित नार्जारि, आं बिनिनो फिसाजो, आङो 2 नाम्बार। जोंनि गामिया नास्रायबिल आरो जोङो बे बिफाखौहाय हायाब्लाबो एसे थाइसे थाइनै जमायनानैबाबो सम्पति थांजोबब्लाबो जोङो गावजों गाव खनथुमलायनानैबाबो जोङो एसे लांदोंमोन। आलिफ्रावबो लांदों जोङो, आलिफ्रावबो होनबाय बे गुवाहाटियाव थिनहरो। ओमफ्राय जोंहाथ' ओरैहाय जिनिस फानग्लुंबायनानै जों थांखाबाय। जोंहा जेब्ला ट्रिटमेन्टआ खाथि सहैयो होमब्ला फैसाया थांग्रोजोबखायो जोंनाव, दा आखाइयाव थाइसेबो गैला आरो बिनि थाखायनो जोङो मा राहायै बे बिफाखौ फोथांनो बा फाहामनो नागिरो। ओरै खोनायो ओरै नागिरो, जोंहा बेहायनो थाखाया थाइसेबो गैला। दा जों आखाइ गोजा, जोंहाबो गैयै गोजा, जोंनि बिदा फंबायफ्राबो हावरिया, जों बांद्रायखौ होदेरनो हायाखिसै। दा जोंनि बिफाया ओंखायनो दा बिसिनायाव दें सैनांनानै दं आरो। ओरैनो डक्टरफ्रा बेसेबां खरस नांगौ होननानै बुङो? दा होनदों गावसोर 60-70 हाजार। दा बिनि अफाराव नांगोन, गावसोर ओरैनो आन्दाजैसो बुंदों आरो। दा जोंहा जेबो गैया नालाय गारि मथर, जोङो बेनिबो गासैनिबो खनथुमनो हायाखिसै। दा आरो दिनै गाबोननि गेजेरावबो लांनो थिनदोंमोन, ओमफ्राय जोंहा जाया आखायावनो। जोंनि बिटिसिआव थानाय एसे गिदिर गोलावफोर बा कन्ट्रेक्टर मावनाय बा साख्रि मावनायफोर अननानै जोंनि बाबानि नामाव एसे थाइसे थाइनै हरोबा जों मोजां मोनगौ, गोजोनगौ। आरो जोंनि बे बिटिसिआव थानाय प्रमद सार अननानै एसे जोंखौ नायनानै अनहरोबा जों गोसोआव गोजोन मोनगौ। जोंहा जेबो गैयैखायनो जोङो जोंनि गिदिर गोलावफोरनाव आङो आखाइ खजबै आं खावलायहरो, अननानै जोंनि बाबाखौ एसेबाबो अननानै सहाय हरदो सारा, प्रमद सार आरो जोंनि बे बिटिसिआव थानाय गिदिर गोलाव कन्ट्रेक्टर मावनाय बा माबा मोनसे बिबान गोनां मानसिफोर, नोंसिनियाव जों खावलायहरो गुरैयैनो। गोजोनथोंसै। मादै, बे आदैनि जे बेमार जों खोनानो मोन्दों, बे बेमारफ्रा मा बेमार बियो आरो दासिमाव मा हालोदाव दं आदैयालाय? फार्स्टनिफ्राय जानाया जाहैबाय, जोङो जाजेननायावहाय लकेल डाक्टाराव नायबाय। ओमफ्राय लकेल डाक्टाराव नायनानै जेबो जायैलाय कबिराजनाव नायदों। ओमफ्राय कबिराजनाव नायनानैबो जेबो जायाखिसै। ओमफ्राय एसे गोजानाव लांबाय गसाइगावआवहाय, गसाइगावआवबो जेबो जायाखिसै। आरोबाव लकेलनि गायालिखौनो बाहायबावबाय, बेबो जायाखिसै। ओमफ्राय क'क्राझाराव लांनाय जाबाय, क'क्राझाराव लांनानैहायबो जेबो जायाखिसै। मा बेमार ओरैनो?
ओमफ्राय बेमारखौबो हमनो हाया रावबो जानायालाय गोदनानि बिसमोन ओमफ्राय बे बिसआनो खमाया एसेबो डाक्टारा मा बेमार होनदों ओरैनो डाक्टाराथ' होनदों केन्सार बेमार होननानैहाय केन्सार बेमार औ ओमफ्राय दा गुवाहाटियाव लांनो थिनबाय दा जोंहा जेबो गैया माजों लांनो ओरैनो न'खराव साबसे दं फिसा हौवाफोर फिसा हौवाफ्रा साब्रै दङ फिसा हौवाफोर साब्रैनि गेजेरावहाय जायनो देरसिन बेबो 12 मास बेमारि मानसि मावनो हाया दा फिसा हौवाया मिरगि बेमार दङ दा बेनो जाबाय थायो मासे मासे दा नोंसोरजों लोगोसे फिसा हौवा दंना गैया सानै दङ माबाफोर मावो नामा सासेया बिफाखौ नायनो हायैनिनो बिदेशआव थांबाय खामायनो होननानै बेसे गोबाव जाखो थांनानै मास मोनसेल' जाहैदों बियो ओमफ्राय दा मा बेबस्था लादों आयंनि थाखाय दा आंहा जेबो बेबस्था राहा लामा गैला गासिबो दंनाय मानि दंफां लाइफां औवा बागान खान्थाल थाइजौ आङो फानजोबनानै नायबाय दा जानोनो बिराद जाल्लायाव दङ आंहा जेबो राहा लामा गैला बेनिखायनो आं दा बिसिनावहाय दोनबाय दा मादैमोनहा जेनेबा बे अबस्थाखौ लानानै सरकारनिसिम माबा बुंहरनो सानो नामा दानि जे खुंथाय गोहोआव दङ बिटिसि बिटिसि गभर्नमेन्ट दा बिसिनिसिम माबाफोर खावलायनो सानो नामा औ बेखौनो आं लुबैयो सरकारनिफ्राय आङो एसे अनुदान मोनो खोमा होननानै आं बेखौनो लुबैदों आरो जोंनि रायजो राजा आइ आफाफ्राबो एसे एनै अननानै मदद होयोब्ला गाहाम जागौमोन बेनो आंनि बुंनांगौआ